सिगाङावनो आङो रिलाइभ निउस आरो पिएन रादाब आरो एबिजि निउसखौ आं गोसोनिफ्राय आं हामलायनाय जासिहरो। दा जोङो निर्दलीय हिसाबै ओंखारनायनि बहुद जोंना थांखि दङ आरो मोनसे खोथा आरो जे माने जों बे बिधान सभा इलेक्शनाव जों जे दा निर्दलीय हिसाबै जों दा आगान होदों। दा बेवहाय जोङो माखासे सिगां जानानै थांनाय जोंना मन्थ्रि जोंना नामखौ बुङाबाबो जागोन बयबो मिथिखायो। दा बिथांनि खामानि मावनाय आरो बिथांनि माखासे खामानि मावबोनायखौ माने जोंनि पाब्लिकफोरा माने दुखु मोननाय फोरमायदों आरो बहुद मावबावनांगौ बाखि दङ आरो दिनैसिम नोङो माखासे बेकवार्ड जायगायाव थांनानै नायनो हागोन जे माने दिनैसिम माखासे जायगायावथ' माने अन्थाइ गरसे गोलैनायबो माने रेकर्ड गैया। स' माने आरो जोंनि नैबे दा बिटिसिनि सरकार जिथु माने UPPL दा बेखौथ' मा बुंबावनो आरो दाथ' बियो बड'लेण्डनि नामावथ' नों बर' जाथिखौ फाननानै फैखानाय आरो दिनैसिम बिसोरो बहुद होख्रावबोदोंमोन दिनै माखासे पार्सननि बेलायाव कारापसननि बेलायाव बहुद होख्रावबोदोंमोन। थ' दिनै कारापसन आरो परिबर्तन होननानै होख्रावबोबाय थानाय मानसिफोरा दिनै बांसिनसो कारापसन जानो हमदों आरो दिनै परिबर्तननि नामाव दिनै पाब्लिकखौ बुरबक बानायबोदों। दा बेवहाय खुनु परिबर्तननि जों खुनु सिनखौनो नुनो मोनाखै। स' जोङो बेखौ जोङो माने जों गनायनो हाया। जोंनि BTC दा सोलिबाय थानाय जों BTC सरकारनि माखासे नियम निथि आरो बिसिनि माखासे माबाफोरखौ स्टेप लानाय माखासे बुस्थुफोरखौ जों गनायनो हाया। जोङो दा बिधान सभा इलेक्शननि माबाखौ लानानै आं एसे ओरैनो बुंनो जे माने जोङो बेलेग समस्थियाव सोर मा देरहायो मा देरहाया बबे पार्टिया थाङो जों मिथिया। खिन्थु जोंनि 31 जोंनि सिट लिस्ट चिराङाव बेवहाय जोङो जोंनि बे मन्थ्रि सोलिबाय थानाय जों बिनि मावनायखौ बहुद दुखु फोरमायो आरो मावबावनांगौ बहुद बाखि दङ। दा जोङो पाब्लिकनिफ्राय जों बहुद सापर्ट मोन्दों जोंनि इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट जोंना जिसुया समफ्रामारि सारा। स' बेवहाय जोङो थै-थां जोङो जिउ बाउसोमनानै जोङो नाजागोन आरो देरहाहैगोना जोंनि रोखा जाखानाय। जों बहुद जों 31 जोंना सिट लिस्ट चिराङाव जों अनेक जायगायाव जों बेरायबाय। दा बेवहाय जोंनि सोलिबाय थानाय मन्थ्रिनि सोमोन्दै बहुद दुखु फोरमायदों आरो दुखु प्रकास खालामदों बयबो जे माने जोंनो रावबो सरकारखौ नाङा। दा बेवहाय जों UPPL सरकाराबो जोंना थगायनानै थांखाबाय आरो दा बिधान सभा इलेक्शननि जोंना जानानै थांनाय मन्थ्रि सार जोंना बेखौबो दुखु मोननाय फोरमायदों। बेखायनो जों रावजोंबो थाया जों निर्दलीयजों जों सापर्ट होजोबगोन। दा बे खोथाखौ फोरमायदों आरो पाब्लिकफ्रा। ओरैनो आं सिगाङावथ' जेनेबा BPF दोलोखौ आं सापर्ट खालामदोंमोन। खिन्थु दा ओरैबादि माने जों भुगिबाय बे माने जोङो पार्टिखौ नायनानैल' जाया। दा जोङो माखासे जोङो समस्थिनि जोङो मन्थ्रि बा केन्डिडेटखौ नायनांगौबो जानानै फैयो। दा बेवहाय मानसिया मा रोखोमनि बे डेभेलपमेन्ट खालामनो हागोन ना हायाखै आरो डेभेलपमेन्ट खालामदोंना खालामाखै बे बुस्थुखौ जोङो नायनांगौ जानानै फैयो। दा पार्टिखौल' जोङो नायनानै जाया जे आङो उमुक नांगोलां दंमोन नांगोलनोनो भट होथारनांगौ बा ट्रेक्टरनोनो भट होथारनांगौ खोथाया बे नङा। दा खोथाया जाहैबाय जेनेबा जे माने जोङो जुदि केन्डिडेटआनो मोजां नङाबा बा जोङो मन्थ्रियानो जुदि जोङो डेभेलपमेन्टखौ लाबोनो हायाबा दा जोङो बे मानसिनो जों भट होबावनानै जोङो समस्थिखौ मानि थाखाय बरबाद खालामनो। जों दा बिनि थाखायनो जोङो बेफोरबायदि माबाखौ जोङो नाङा। दा बेखायनो जोंनो फ्रेश केन्डिडेट नांगौ जाय मानसिया जोंनि समस्थिखौ डेभेलपमेन्ट खालामनो हायो आरो डेभेलपमेन्ट खालामगोन। दा बिनि थाखायनो आं गुरैयै बयखौबो खावलायो जे माने जोङो रावबो जोङो पार्टिखौ लानानै जोङो जिबन दान होनो हाया सेक्रिफाइस खालामनो हाया। दा जोङो सेक्रिफाइस होयोबा जों फेमिलिनि थाखाय सेक्रिफाइस होनो हागोन जों बिमा बिफानि थाखाय सेक्रिफाइस होनो हायो बिसि फिसानि थाखाय सेक्रिफाइस होनो हायो खिन्थु जोङो पार्टिनि थाखाय सेक्रिफाइस होनो हाया। जों केन्डिडेट मोजां नङैखौ जोङो समस्थियाव मन्थ्रि बानायनानै जों लाब गैया। जोङो डेभेलपमेन्ट खालामनो हायि बा डेभेलपमेन्ट खालामनो गोसो गैयै मन्थ्रिखौ जोङो मन्थ्रि खालामनानै जोङो लाब गैया। दा बेखौनो आं गुरैयै खावलायो आरो रायजो राजाफोर आइ आदा बा आफा आदैमोनखौ आं खावलायो आरो।